हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो PNRD आसाम 2021-22 नि एग्जाम पेटार्न आरो सिलेबासनि सोमोन्दै खिथाहरनो सानदों लोगोफोर बेयाव नायनै PNRD आसाम एग्जाम पेटार्नआ नाय लोगोफोर साबजेक्ट्स होनाय दं बिनिफ्राय नंग अफ कुइसन्स होनाय दं आरो टटेल मार्क्स 100 आरो दुरेसन 2 आवर्स लोगोफोर बेयाव नायनो साबजेक्ट्सआ मा साबजेक्ट्स दं डोमेन नलेज कम्पिउटार प्रफिशिएन्सि लजिकल रिजनिं एन्ड एप्टिट्युड कम्प्रेhension बिनिफ्राय हिस्टोरी एन्ड कालचार अफ आसाम एन्ड इन्डिया बिनिफ्राय जेनेरेल नलेज आरो बेवहाय लोगोफोर टटेल नंग अफ कुइसन्स 100 बिनिफ्राय टटेल मार्क्स दं 100 बिनिफ्राय दुरेसना 2 आवार्स दं लोगोफोर बेनो जाहैबाय लोगोफोर PNRD एग्जाम पेटार्न आरो बियो लोगोफोर बियो मा जागोननो दा एग्जाम विल बी कन्डाक्ट इन दा MCQ ऑब्जेक्टिव टाइप लोगोफोर बे ऑब्जेक्टिव टाइप जागोननो नोंथांमोनहा बेखौ OMR शीटआव दाखोना हरबानो जायो बिनिफ्राय टोटल कुइसनाथ' 100 थाखायो जाहैबाय बिनिफ्राय इच कुइसन विल केरी 1 मार्क बिनिफ्राय नै लोगोफोर नेगेटिव मार्किं दं बाहाय नेगेटिव मार्किंआ बेसेबां नै नेगेटिव मार्किं अफ 1 दैट मीन हाफ मार्क्स अफ इच कुइसन लोगोफोर नै जुदि नोंथांमोननि मोनसे कुइसना गोरोन्थि जायोब्ला बेवहाय नै आधा मार्क दाननाय जागोन होननानै बुंदों लोगोफोर नेगेटिव मार्किंआ बेनो बिनिफ्राय बेयाव नायदो लोगोफोर नै जेनेरेल नलेजाव मा दं नाय लोगोफोर जिअग्राफि दं इंडियन हिस्टोरी दं इन्वेंशन्स एंड डिस्कवरीज दं आर्टिस्ट दं फेमास बुक्स एंड ऑथर्स दं रिवर्स लेक्स एंड सीज दं फेमास डेज एंड डेट्स दं इंडियन पार्लियामेंट टूरिज्म स्पोर्ट्स सिविक्स इंडियन इकोनॉमी countries and capitals environmental issues heritage Indian politics famous places in India general science आरो current affairs बेफोरनो जाहैबाय लोगोफोर general knowledge बिनिफ्राय रिजनिंआव दं लोगोफोर नाय एनालजी दं डिक्शन मेकिं दं ब्लड रिलेशंस दं एरिथमेटिकल रिजनिंग दं डायरेक्शंस दं क्यूब्स एंड डाइस दं क्लॉक्स दं कैलेंडर्स दं डाटा इंटरप्रिटेशन दं आरो नन वर्बल सीरीज बेनो ओमफ्राय बिनिफ्राय नै लोगोफोर हिस्टोरी एंड कालचार अफ आसाम एंड इंडियायाव बाय मा दं नै लोगोफोर जों दहाय जेनेरेल नलेजाव मोनबोदोंना हिस्टोरी एंड कालचार अफ आसाम एंड इंडिया बाय मा थाफायो नै नाय लोगोफोर इंडियन हिस्टोरी थाबाय इंडियन पलिटी थाबाय कारेन्ट इवेंट्स थाबाय लोगोफोर बिनिफ्राय जिअग्राफी थाबाय जिअग्राफीनिफ्राय इकोनॉमीबो थाबावबाय नै लोगोफोर बिनिफ्राय सिलेक्शन प्रोसेसआ नायदो लोगोफोर PNRD आसाम सिलेक्शन प्रोसेसआ बाय राइटन एग्जाम जागोन बिनिफ्राय वर्क एक्सपीरियंस जागोन बिनिफ्राय डकुमेन्ट वेरिफिकेशन जागोन बेनो लोगोफोर सिलेक्शन प्रोसेसआ नोंथांमोनहा बे मोनथाम सिरियावहाय क्वालिफाइ जाबानो नोंथांमोनहा इजिनो आसाम PNRD नि सासे एमप्लय जागोन दा लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालामदो लोगोफोर आरो शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे नोंथांमोना बिदिनो गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो एसेनोसै गोजोन्थों